Ayo. Ayo. Chơi nào mà. Chơi. Hai đứa. Đẹp. Thì nào mau cái nào mau á, xóa đi vá. Không thể đi bên này đi. Con không thế, không thể đi, con không thể đi. जाथारलायबाय नै गरमा बा दानिफ्रायनो गरमा आरो ओरैबादि जाखाबाय आरोना नै आंनि जिया रानजोबलायबाय नै फुङावनो सुखाजोबदोंमोन जिखौबो रानजोबलायखाबाय नै थोस मारै गोसा सान्दुङा फुंनिफ्रायनो आयु 11:30 जालायबाय टाइमा दासो दुखांदों आङो फुङावनो जि सुबाय जि सुखांनानै ओइयाव मा होनो लाइ गायनायखौ बोस्रांजोबबाय दाखोर दाला सावस्रांजोबबाय ओमफ्राय दासो दुगैखांदों आरोना आङो टाइमा 11:30 जालायबाय आयो बिबारा जि मोजां जानानै दं नै जोंना अन्थावथावनो नै ओमफ्राय बोराया बिथिंजाय एसे खामानि मावबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय बिथिं दाखोर सावबाय थादों आं नै दाखोराबो खामजोबबाय ओमफ्राय नै बावनो सिगाङावहाय लाइ दंमोन आरोना बे लाइखौनो आङो दायो बोस्रांखांजोब्बाय आरोना दहायनो आं भिडिअ लाबाय थायासै मा होनो मैथा एसे खुबैनो होननानै बोस्रांदों आरोना लाइ एसे दंमोन जागासे मोन्दों ओमफ्राय बेखौनो मा होनो मैथा मोनजालाबायगोन खोमा होननानै आङो मैथा खुबैनो होननानै एसे जावग्लिदोंमोन आरोना दहाय जावग्लिखांबाय भिडिअ लाबाय थायासै ओमफ्राय नैबे जाहैबाय भिडिअआ गोबाव जाबाय आरोना आं आपल'डखौनो खालामनो मोनाखै नै लाइया नैबेनोमोन आरोना सिगांनिनो भिडिअ लानानै दोननायमोन ओमफ्राय भिडिअखौनो एडिट खालामनो बावनानै दंमोन आरोना नैबेनोमोन आरोना लाइया ओमफ्राय दायो नै बोथिसे मोनजादों आरोना ओमफ्राय टमेट'आबो नै एसे थाइदों आरोना बाथोन जानो आन्था लोगोफोर ओमफ्राय बेखौनो नै लाइया दाख्लैनिमोन नालाय भिडिअआ ओमफ्राय बेखौनो बोस्रांदों आरोना दिनै आङो उन्दुनांलायगौनो सासेजोंबो थादोलाय दसे रोगानाय बुस्थु रोगानाय अ मा र' सिखाया ओइ मोनसेखौ ला र' सिखाखौ नो गान्दुआ नै ओमफ्राय दाख्लैथ' अजानाव थांदोंमोन ना ओमफ्राय आथिंखौ बेबायदि खानानै हरबाय आरोना सिङाव मुलि होदों ओमफ्राय सायाव गय बिगुर होदों आरोना नै ओमफ्राय फिसाजोखौ थुखैलायबाय आरोना जि थुखैजाथारा आरोना गोजां बोथोरखाय दुगैया जालायलायबावो सिगांथ' गरम बोथोराव बा दैजोंनो गेलेनाया दा गोजांनायखाय दुगैयालायबाव दालि संलायबाय थुखैखांबाय माखौ सोर फैदों जोंनाव हा हारसा गैलाहाय सोरबा हारसा फैदों खामला मावग्राया फैदों दायो दै होबाय मा दल'बो थाया नोंलाय आच्छा आलुजों नारजिजों संगोन आरो आं ओमफ्राय दालि संबाय दहायनि फुंनि बान्दा कफि लाब्रा माबा फाजा दंखायो आरोना ओमफ्राय आङो नारजिजों आलुजों जानो लुगैदों आरोना जोंनि चिरांनि ओंख्रि जानो लुगैदों आं बेखायनो दा संगोन आरोना ओमफ्राय नायलांबाय थादों आरोना नारजिखौ बै खनायावसो दोनदों आं लायग्रोनोसै नारजि लायनो र' आङो ओइ खनायावसो दोनदों नै बेखौनो हारसा फैदों होनदों खामला मावग्राया जोंनाव हाजिरा मावबाय थाग्राया बे फैदों नै आङो नारजि लायनो र' बैयावसो दोनदों नारजि थफ्लाखौनो लायनो र' आं लायग्रोनोसै दालिया गोदौगासिनो उनावहाय बिथिंजाय आङो नारजि एसे आलु एसे संगोन आरोना नारजिखौ सिफ्लेया सुनानै लाखाबाय नै बिदिनो गुवारैनो जागोन आरोना नै बिदि सङो सोरबा जाफेराखै जोङो बिराद जायोमोन आरोना हजोंहाय आङो सिख्लायाव न'आव जायोमोन ओमफ्राय जानो लुगैदों आरोना दिनै बेखायनो आङो संदों जानो लुगैनायखाय सोरबा नारजिखौ सिफ्लेनानैबो आलु गारनानै होयो आरो बेखौ गुदुं खालामबाय नारजिखौ ओमफ्राय गुदुं खालामनानै गेस्रेम जायोना होमबा सिफ्लेनानै आलु माबा गुन्दै खालामनानै होयो आरो सोरबा ओमफ्राय आं बिदि गांलाबसो जायो आरोना दायो नायसै फिसाजोआबो जा मावथिखा आंना न' फुगारगासिनो नै होनोसै नै मानै बाराखौबा होबाय जालालै दुगैखांनानै मानि मा गैलाहाय नोंसोरलाय जोंना नै देनांबा मावगोन ना मावा सिख्ला देरबा बाब दाथ' रोंथारबायबोहाय सिबनोबो लेंग्राया मबाइल नायगासिनो जाबाय
दै होनोसै र' रुवाथि गोदाना दसेनो थाफैलायबाय नै जाबालाय दे दसे थाथ' ओंख्रिया मोनाखै ओंखाम संबावनांगौ बुवा मानो बुलाबायनांगौ मोनबाय आंना नारजिजों आलुजों मोनबाय ओंख्रिया लोगोफोर नै ओमफ्राय नै पापर एवनो नागिरदों आङो बिथिं पापर भाजा एवनोसैलाय रेडि दायो पापराबो जाबाय ओमफ्राय दालि जहल नैबे दहाय फुंनिमोन आरोना बान्दा कफि भाजामोन बेयो मोनबाय पापराबो मोनबाय लेंहरबाय गासो मोसागासिनो दे लेंहर बाबाया दे लेंहरदो दे ओंखाम जानोसै न'आव थाबाय दे ओंखाम जानोसै जोंहा ओंख्रिया खुरैसे लाबाय ओंखाम जाखांबाय एसे थिखोनसै बाराव रानस्रोमजोब्बाय आंना जिया जाखांबाय आरो गय जाबाय आंहा ओंखाम जाखांनानै गोथावनो रानस्रोमजोबलायबाय आरां गारां सान्दुं गोसा दाबो जिखौ लांग्रोनोसै आं बोरायना ओमफ्राय आथिङा नै मानदों जाहैदों ओमफ्राय आसुगुरबो फोनांनो मोना ओमफ्राय बेखायनो आङो एसे बिलिरबाय थादों आरोना नै बिदि खानानै हरदों अजाया ओमफ्राय लोगोफोर नै ओमफ्राय आसुगुर फोनांनो मोना नामानो ओमफ्राय बेखायनो आङो बिदि बिलिरबाय थादों आरोना नै आरामसे सुनानै लाबाय न'नि लाइ गोरलै ओमफ्राय फुख्रिनि ना दाख्लैनि गामियाव लायनाय नाखौ एसे दोनबावदोंमोन आरोना ओमफ्राय नै एवखांजोब्बाय आरो संसै लाइजों लकेल नाजों संगोन गोदै मोनजालायनाय नैबे जाबाय दहाय फुंनि थास' बिसंजों अमा बेदरजोंमोन आरोना नै मानोथ' एसे लाव लावद्राय मोनदों नै एसे जफिनसै आरोना आंना लाइजों नाजों ओंख्रिया ओमफ्राय दानि लाइजों नाजों संनाय भिडिअ'आ दाख्लै आङो लाइ खानायनिनोमोन आरोना ओमफ्राय दिनैसो बेखौबो आङो होफानाय जाबाय लोगोफोरा ओमफ्राय नैबेयो फुंनिमोन आरोना ओंख्रिया बे भिडिअ'आबो दाख्लैनिनो आरोना ओमफ्राय दिनैसो आपल'ड होनाय जाबाय आरोना लोगोफोर बाबा नायनो बाबाया फैथ'वाखै खोमा थ' थाबायग्रो आबैलायनो बे नानिखौ सोर बाया हो नानिखौ सोर बायामोनलाय नोंसा बाबाया बायगोन दा फुथुला सोर बायनाय सोर बाया बेखौ आबै बायदों चिरांनि आबै जायबें बायदोंना बायाखै आबै जायबेंआ होनबा चिरांनि आबैया बायना हरदों ने आथा बायाखैलै आबै चिरांनि आबै जायब्रें बेखौ जाया खन फुथुलाया मोजां खन आबैजों रायजागोन नोङो बिदि लानाया फैबाय बाबा फैबाय बाबा नङा खोमा गिन्द्रा हारसासोलाय बाबा नङा हारसासो नोंसा बाबा नङा इयो बाबा फैबाय हारसासो दे बाबा नङा नोंगा बेखौ दाथा बाव दाथा बाबाया दर खेवनो नागिरदों बागदावलायदों नोंखौ नुनानै बाबा फैबाय बाबा नङानो बाबा नङानोलै हारसा ए
थ' नायथां बाबाखौ नोंसा बाबाखौ नायलाय ओइ उथि हा मा फालि गांनै अबाय थाङामोन स्कुलाव फालि मोनलायदों ए स्कुलाव फालि मोनदों नो मालाय नोंसा बाबाया मालाय